बिथाङा समर्थन खालामगोन राजनैतिक संबिधानिक गणतान्त्रिक अधिकारखौ आबुङै मोनफुंनांगौ। हेलो लोगोफोर, आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। बे बाथ्राया जोबोद गोनां बाथ्रा। आं नोंथांमोननो मोननैसो टपिकनि सोमोन्दै आङो सावरायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायैनो जाहाथे नायलांजोबो आङो बेखौनो खावलायबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रो, बेनि उनाव भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांजोब। भिडिअखौ नायग्रोजोबा मुजोबा कमेन्टखौ जानला मोनला हरनो नाङा। बेनिखायनो आङो सिगांनो खावलायबाय, टपिकनि सायाव बुजिग्रो एबा नायलांग्रो, बिनि उनाव कमेन्टखौ हो। नोंथांमोनहा निस्सय कमेन्ट आरो लाइक खालामगोन, आङो बेखौनो खावलायबाय। फैदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ नायनानै लाग्रोनोसै। दिलीप सोयकिया बिथांनो भट होगोन आरो बेखायनो भट होगोन दिलीप सोयकिया दिल्लीयाव थांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेशनखौ बिथाङा समर्थन खालामगोन। राजनैतिक संबिधानिक गणतान्त्रिक अधिकारखौ आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय इस्यु आरो एजेन्डानि सार्थआव बिटिआर सुक्तिनि गासै जिखिनि अनुष्ठान प्रतिष्ठान इन्स्टिटिउसनफोर गायसननायनि सार्थआव जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ बखनांगौ आरो गासै जोंनि केस दैखांनांगौ, लोगोसेनो मार्टियार परियालनो एक्सग्रेसिया होनांगौ। बे गासै गुबै एजेन्डा आरो आयदाफोरखौ लानानै जोङो माहारियारि आफाद फरायसा आफाद जानानैब्लाबो राजखान्थियारि जों एक्सारसाइज जों खालामनायनि बाथ्रा सानाखै, नाथाय जोङो बे उद्देश्यखौ लानानै एनडिए जे नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स दङ बिथांमोननि बिजाथिखौ थोंजोङै जोङो मदद होदों आरो मदद होनानै खामानि मावदों। बर' आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायदों जे एजेन्डा आरो इस्युनि सार्थआव बर' जातीय सार्थआव बयबो जाहाथे एनडिएनो भट होनानै जोंनि जे ग्रेटार इन्टारेस्ट दङ, गिदिर जोंनि जे थांखि दङ, बेखौ जाफुंसारनायाव बार्गेनिं खालामनायाव गिभ एन्ड टेक पलिसिनि आधाराव बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय मदद होनांगौ होननानै जोङो अलरेडि आपिल खालामगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा कमिटमेन्टनि आधाराव खामानि मावदों आरो कमिटमेन्टखौ जों मालाबाबो भंग खालायाखै। कमिटमेन्टआ जातीय सार्थनि थाखाय आरो बेखायनो दरं उदालगुरियाव दिलीप सोयकिया बिथांखौ जोङो पूर्ण समर्थन होनानै जों खामानि मावदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नुबाय, बे दिलीप सोयकिया दरं उदालगुरिनिफ्राय जेन जोंनि मानाव गिदिर आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारा जेन खावलायदोंमोन जे दिलीप सोयकियानाव भट होनांगौ होननानै डिमान्ड खालामदोंमोन। एनडिएनि बिजाथिनाव भट होनांगौ होननानै खावलायदोंमोन। दा दिनै जोङो मा नुखो, मा खोनाखो, रायजोफोर नोंथांमोनहा जेन बुजिबाय जेन दिपेन बर' सारा मा खोथा जों आरो होनाय नैबाव लाइजामाव लिरदों जेन मा मावखो, जेन बर' हारिनि थाखाय बिदा गिदिरफोरनि एनडिएनि खोथा खालामखो ना माबा मोनसे मोजां हाबा मावखो, जे पार्लामेन्टआव बिथांखौ जोङो जोंनि बर'निफ्राय माखासे देरहाहरबाय, जेन बर' जाथिनि थाखाय जोंनि जे गोबां जोंनि बर'आव जेन बिदा गिदिर एनडिएफबिफोरनि खोथा दङ सावरायनांगौ आरो गोबां केसफोरनि खोथा दङ, बेफोरखौ बियो सावरायहैनानै सल्भ खालामबाय नामा? नोंथांमोनहा बुजिदो रायजोफोर। जों बिनिखायनो गोबां साग्रिद जानांसिगौ रायजोफोर। जोङो अल बिटिसिआवनो गासै बिटिसिआवनो जोंनि एसटि बर'नि अनगा जों बर' मानसिया जेरैबाबो पलिटिकेल जे नांलाय खमलायबाबो बर' मानसिया बर'खा दस्रा, खिन्थु दस्रा गुबुन हारिया बर'नि थाखाय जोंनि हारिनि बर'नि थाखाय जेबो खोथा बुङा, मिथिबाय? जास्ट जोंनि बर'नि थाखाय मोननांगौ भटखौ मोनबाय, जेन देरहाबाय। बिटिसिखौ मारै जोंनि बिटिसिनि 6 सिडिउल संबिधानफोरखौ मारैहाय केपचार खालामनानै मारै दंस खालामनो हागोन, बेखौल' जोंनि एसटिनि जेन बर' हारिनि जाथिनि
बेखौल' नायगासिनो दङ। मारैहाय बोखावनानै लेथेर फिथेर खालामनो हागोन बेखौनो मोजाङै सिन्था खालाम रायजोफोर, जेन नेक्स्ट फैगोन जेन BTC इलेक्सनावबो जेन माब्रै जागोन बेनो आरोखि।